मोजांब्रा दोनफो आयै देन्जार मा खाथिं होनोखौ जाम्बुरा खाथिं ना मा होनो जाम्बुरा खाथिंसो जागोन र' दिनैनि गेलेनाया जाफुंसिगोन नोंखौ मान गरम होनोबा ओइ नों बुंदोलै बियो जोंनि थाखाय जेननाय थिननो जों 30,000 खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बिराद माने फुटबलनि भिडिअ होब्लाल' बिराद नायो ओमफ्राय माखासे इम्पर्टेन्ट भिडिअ होयोब्ला बारा नायबाङा दा बिनिखाय नोंथांमोननि थाखाय आं आरोबाव दिनैहाय फुटबल मेट्सनि भिडिअ लाबोदों दिनैहाय जास्ट ओपनिं मेट्स बेयो जादों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आइलेण्ड फाथाबारियाव बेखौ बानजायदों जाहैबाय सानजारां क्लाब फाथाबारिनि आंजोंहाय एसे जोहोलाव दं नै सानैबो सिंगेल नैबे राजु बे बिजु ओमफ्राय दा नैबेनो जाहैबाय फोथाराथ' सोंदिंजोबदों सोंदिंनाय माने नोंथांमोना बुजिदो बे जाहैबाय टिकेटनि खेला माने मेनेजमेन्टनि थाखाय बेसेन लानांगौ जायो नालाय बे आइलेण्डनि मानसिफ्राबो माने फुटबलाखौ बोनो गोसो होनानै नायनिजोंबो होनानै बेयावनो अर्गानाइज खालामखादों जाहैबाय ओमफ्राय लाइमोनफ्रा जेन जाहाथे एसे थुलुंगानाय मोनो बिसिनि जोनाय गेलेनाय स्किल्सफोरखौ नायनानैहाय बे बिथांमोननि थांखि नानैबो दंफां गिदिर दंलायखायो नै आलु बे मा दंफां बे दंफाङा बे दंफां गोदोनिफ्राय दं ना मा नों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो दं बे दंफाङा ओमफ्राय दंफांनि नामखौ मिथिया नोंबो ए देन्जार मा खाथिं होनोखौ जाम्बुरा खाथिं ना मा होनो जाम्बुरा खाथिंसो बै सिनग्रायानो सिना हना ना नों इदि सिनजादों सिनग्रा सिना हरदों सिख्लाफ्रा रायदावदों ना रायदावाखै रायदावगोन हाबलांदिनि लोगोफोर ओरै जाहैबाय मोनसे एन्ट्रि नै बे जाहैबाय जेनेरेल एन्ट्रि रुपिस 50 थाखानि बिराद ओइ लांफा ए मानसिखौबा सिनाया नोंसोरबा ओरै दिन्थिहरनो एसे जाहांबाय माथो मानसिफ्रा एसे गोबां जाबाय नायनि जाबायलै जाहांबाय एक्ट्रेसबो फैगोनद्रा ने ओंखायनो महिलाफ्राबो नै ओरै जाव दे दानिया ओरैहाय शेयार एन्ट्रि बा VIP एन्ट्रि नैबो खेबसे नायनानै लानो खेलानि डिटेल्सखौ नांगौब्ला बेखौ खेबसे नायना स्क्रिनशट खालामनानै लादो लोगोफोर नैबे जाहैबाय टिकेट काउन्टार ओरैहाय जाहैबाय चेयारनि एन्ट्रि जों ओरै थांलाय थिनायसो केमेरामेनफ्रा बेखौ दिन्थिनांगोनलै आंबो एसे पावार मोनदों नालाय दिनै भलेन्टियार बावसो नै गोसोला माने बुदलाबायनोबो हाबावोसो डिसिप्लिनाखौ मानियाब्ला बिदिसिम पावार मोनबाय आरो जों हाबदिनि होमब्ला ओरैहाय गोबां जाजेनबाय दा जों हाबनायसै दे नै फै जों साथाम दे औ ओमफ्राय नै मानसिफ्रा ओरै दंफां सायख्लुमावबो थादों नै ओमफ्राय चेयारनिखौ गोबां खालामदोंलै 50 ओरैबो माने 50%आ चेयार VIP ओमफ्राय 50%आ जेनेरेल हायाव नै हौरै स्टेज मानसिफ्रानो मोजां नङा नांलायोल' प्लेयारफोरखौ नायनानै ओरै केमेरामेनफोरा मोननैबो टिमखौ आं बेखौनो खावलायदों जाहाथे गोबां रायजो राजाफ्रा नोंसिनि जोनाय आङो बुंनो दोनथ'नाय जाबाय आलासि सारिसिम बेसेन गोसा बिबुंथि होनानै जोंनि बे क्लाब आरो फिउचार फैबाय थानाय लाइमोनफोरखौ क'क्राझार जाय बिथांमोना दिनै देरहासार जागोन बिथांमोना डाइरेक्ट फाइनालाव थांगोन बेयो जोंनि थाखाय सेमि फाइनाल गेम आरो जाय बिथांमोना देरहागोन बिथांमोना 50,000 आरो जाय बिथांमोना फाइनालाव जेनहैगोन जेननाय थिननो जों 30,000 नोंथांमोन नायनो लुबैनाय बायदि जागायबाय खेलाया महादेबजों सिमाजों दावहा बिदि फिदिंलायग्राखौसो मोननांगौ जोंनि आखाइजों दै बायनांगौ जायो नै इसोर दै हेन्देल लुंलायो
여기서는 가드레 근데 막 같이 디스텐스하고 가야 돼. 미국 가시는 미래지에 전화하시죠. 이치 지도 뭐. 시작인데 카메라를 중요하게 하다. 원수가 사실 아무튼 어이 뭐라고 네, 바이. 아유. 아유. Komplain फैदों नोंथांमोना बे सिनखौ बारनानै जेन नाया गाव गावनि आब्रुथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय दा सफैबाय नै जोंने बिनानाव गेम्सरिया मोजां दे बे जेखाय खबायाबो इसिनि नामा ए होमब्लालाय जेखाय खबाय लालायना मोसानाय एसे आलदा नुखागोन दोनैहाय होमब्ला माबायदि मोनखो दा गोसोआ मोजांब्रा दोनफो आयै
Hey, come on, you got the point. देहाखौ मोजांलै बिसनिया गोलोमफ्रुजोबबाय नै गोरानो नोंखौ मान गरम होनोबा ओइ नों बुंदोलै गरम मानजान थिखा गरमखाना माथो बुलायनायाव गरम ना मायाव गरम बुलायनायाव नङा बुलायनायाव बा एक्सननि मानसि ओरैनोथ' आं बिराद नर्माल मानसिया बानजुत बांद्राय जायो नोंथां बांद्राय रागा फोजोंबायथाय बे लिमिट बारबाथाय जोबबाय बुख्रुब सौख्रुब बायखौ मोनसे दावहायाव जों बिराद गरम आरो बिनिफ्रायनो गरम जादों बायखौ मा होनो बेखौ मा होनो दानालै बिनिखौ आं बुंथ'ला जोंलाय आं बुंबायथाय जोंहा गाबोनबो बेबायदिनो खेला दंबावो हाथायाबो बिनि नायलाय हाथाया हाथायनि थाखायसो लाफा पुनराय गाबोनबो जोंहा खेला दंबावो बे खेलानो जाबाय बिनिया नामा दङ नामा खिन्थु आं बुंथ'ला दे माने एक्ट्रिसा उरिनिफ्राय ओंखारबोगोन आरो ओरैहाय एसे जमजोब मा दं नै केमेरा लानानै फैनाय लोगो लोगो बिसोर माने खेबजोबगोन आरोखि नै बेलाय ओंखारबोबायलै उरि ओंखारबोबाय येस जिखाय जोंहा येस बावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिनानावा फिल्डआव ओंखारबाय बेनिखायनो बयखौबो नाजावनाय सुबुंनि आखाइ खबनानै बिथांखौहाय नाजावो बेखौ खावलायनो थाबाय आंनि गैया जुमान जायाना बारा मालाय इसने नै S24 आल्ट्रा लाग्राफोरनि नायदिनो माबायदि जुम जायो खाथियाव फैखायो नायदिनो ओमफ्राय खेबग्राखौ बुवा दा जोंहा समाबो आंखाल दिनैनि गेलेनाया जाफिनसिगोन खेलाया अब्ला सेकेन्ड हाफ जागायफिनबाय लोगोफोर नायदिनिलाय दानिया फुटबल खेला सामलायोबा इयो एडभार्टाइजब्लाबो गारं खायदानो मादि Sota Beam. Ronalang. Mana nam ini? Mana nam? Hendrik. Oh Hendrik. Football नायनोबो मोजां मोनो ओमफ्राय बेजों लोगोसे मोजां मोनो माने लोगो दोगो बिराद लोगो मोनलायो नालाय खेला दुला नायलायग्रा माग्रा लोगोजों सिनायनाय जोबनाय ओरैबो नै फंबायफोर दं नै बेलाय
बे गोमो गाननाया सिनायथि जाहैबाय ओमफ्राय गोजाया माने जोंब्ला semua माने साब्रैले साब्रैसो जोंब्ला माने कन्सिडार नालाय दा लोगोफोर एसे आगुन फाटा बादि जाबाय खेलाया बेनो एसे हिटबो जालांबाय नालाय Nơi đó nè. Adri lấy khay mà thôi biểu. Sinai FC 1 goal. Ke naयनो लुबैना नोंसोरबो रानाय खारना नोंसोरनो खेलाया उफायथ' गैया जेरावबो थांनोबो हाया बोराइसा बुरैसा गोदोनिफ्राय जोंनि फाथाबारि ओनसोलनि बलजोंनो एकदमबारे जिउ जाब होग्राबो मानसि सासे सानै दङ बे हिसाबै नायनो होननायखाय जों गामियावनो लाबोनानै एसे नायनाय जाबाय आरो Sinai FC ni players ओमफ्राय manager supporters मोजां दा मोजां बिदिनो खेला मोजां दिन्थिबाय थाबावनो हाथों हानांगोन औ दे बिराद गोसो होना नायदों नै गासै Sinai FC नि थानो हाखादा सिगांसिनावनो थाखादों नै सिगांसिनावहाय नै बोरैबा जावबाय नै yes हामासै बेलाय नै बेलाय नै थानो हायिफ्रा नै थानो हाखादा गासै मालि बिथानि Sinai FC नि सापर्टार सापर्टजों गरसे देरहाबाय देरहाखागोन सोबावगोननो 100% फाइनालावबो देरहानांगौ SKBN माथो फुल फर्मा माब्रै SKBN माने सलमारि कलबारि बानुबारि निमागाव दरब्रै गामिजों SKBN बिरां क्लाब बिदिसो आच्छा दे जोग्राफ्रा बाहेरानिबो ना लकेल ना माबायदि लकेल गोजा बरिया एरिया मा एरिया जायगाया नोंसिना सिडली एरिया दे मोजां ओरैनोबो सापर्टारबो गोजा नामा गामिनि SKBN नि सापर्टारफोर बेलाय सासे लांगाल जाना दं नै मोनसे टिमना नै खारलांबाय हनै जोंब्ला इनजार्ड Sinai FC ना खुन्थान फुगासिनो अब्ला जोब्बाय Sinai FC 1 goal जोबनायाव फोथाराव दुलारायनि
एसे खाथियाव थाङै थाङै सोंनांसिगोन नोंथांमोनखौ नोंथांमोना गोसो गेमसिखौ दिनैसो मोजाङै फुटबल खेलायाव नुबाय मोगथाङाव मोगथाङाव ओमफ्राय माबायदि मोजां मोजां दं बर'आ महायनि आदानो आं फाथाबारियाव बौनिखा गामिनिफ्राय फैदों थिग